खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय हेपि बैसागु गाइस दिनैहाय हेपि बैसागु जिहेतु ओमफ्राय बैसागुनि जोंहा दिनै ना हमगोन ओमफ्राय दायो जों गासैबो ना हमनानै लानोसै आरोना ओमफ्राय दायो जोङो नानिखौ दोनलांनो नागिरदों नानिया न'आवहाय थांनानै मान बावहैनो नागिरदों आरोना बेखौनो दोनहैनो नागिरदों जोङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना आइपिएल नायोना बेयावहाय नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानै गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन लटास 365.in आवहाय बेयावहाय माखासे कुइसन्सफोर सोंनाय जायो जेरैहाय बबे मोनसे मेट्सआ देरहागोन आरो लोगोसे बेयावहाय 50+ बांसिन कुइसन्सफोरनि अपिनियन होनानै नोंथांमोना गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो लटास 365आवहाय थांनानै रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे 365नि ब'नास मोननो हादो आरो बेयावहाय नोंथांमोना 1 to 124 आवार्स कास्टमार सापर्ट मोनगोन आरो लोगोसे बेयावहाय 10 मिलियननिख्रुइबो बांसिन इउजार्सफोर दङ आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय क्रिकेटनि अनगायैबो 200+ बांसिन कुइसन्सफोरनि अपिनियन होनानै नोंथांमोना बेयावहाय गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल आरो नेहा शर्मामोन बायदि गिदिर सेलिब्रिटिया ब्रेन्ड एम्बासाडर आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो लटास 365.in बेयावहाय थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे गोबां प्राइजेसफोर देरहानो हादो माने जोंहा नैबे फुख्रिखौ सारनो नागिरदों आरोना ओमफ्राय मेसिनखौ इयो खालामबाय थादोंमोन हायाखै ओमफ्राय गुमै फैनानैसो हाबाय बेयो जाहैबाय जोंहा गुमै आरो बिशालथि सानैबो मावगासिनो दे जागोन दे मा बुस्थु इलाय दे बा मालायसो बाङायल' खामानि मावनायावनो गुफुर सा मोनलोंसिगोनलै गाइखेर ना मायो वाव मा बुस्थुलै इलाय स्पेशल गाइखेर नायनो र' गाइखेर आयै जेबो नङा दे लोंजायो नै दैया दासो गबायलै सासेया मा मोनफादो दिगदारनो दायो ना हमनो नागिरबाय माने बथल गारनाय दङ आरोना बेनि थाखायनो माहा ओंखाराखै माथो है दैखै आंना जिंखि थां दाउखौ मारदो ओइ नै माला रानगोन बेलाय सासेयाथ' बिराद इन्ट्रेस्ट मोनदों टुक्लुआ बारलाय जि गिदिर ना बा दामफेर एवना जागोनलै ना आं हालालै टुक्लुखौ
हनैलाय खुमा सुमा लाजोब्बाय आं रोंला आं हालालै आसामखौ खुलिनानै इयाव बनाव इयाव इखिनियावलै इखिनियाव बिखिनियावमोन जि गिदिर खा हनैलाय जाला बुद्रुनियानो जाथाराबा मानै ini masih Singgi bilang. Naya. Deh. Joldi. Gusum जाजोब्बाय सान्दुं खामनानै ओरैनो गुसुमखा मेंबाय ओमफ्राय आंखौ इयावहा सिंगिया गावबाय आरोना गावबाय बाङाय आंनियाव गावदो इयावहाय इसे लासै सादो गावबाय गाइस गुस्थियानो गरमथार दैयानो रानाखै नै ओमफ्राय आंनिया गुस्थियानो रानजोब्बाय लिपस्टिक बाङायफोरना फैनो र' बाबाया उन्दुबाय सिथारदों माबा दे लिपस्टिक लागायबाय गुस्थियानो रानजोबनानै थैनोसैमोन लिपस्टिक लागायबाय आं दायो जायो आरो बाबा ना हमहैबावनोसै र' साम'खौ थुजागोन आबाय नु साम'खौ खनले नंगौ साम'खौ मोनब्ला खमायनो बिराद माखासे नाबो मोनबाय नै इयो सुग्रुबाय थादों Mulai. Mana? Hei, masih. Hei, gurih nasi. Lagun tuh kayak saya. Nah, mana apaan ini? Napuan. Gurih nani. Guys, नै ना सारगासिनो जोंनियावसो बुदुबुसियाव नै माबा ना सिंग्रादो गावजाबायनो गावथार जाबाय एबार नाय फैखो नुबाय बेखौबो आरो मागुरखौ गावथार जाबाय बे सादो मिथिबाय दा आसुग्रा नायलाय नायजाला जि खिबर होननानै फोनना होदो नै जोंहा दायो सारै दैया जोबलांबाय आरोना ओमफ्राय दा नै नाया जि सायाव जाखांदो हमग'नोनो हाला माने जेरावबो नायानो ना नै जि बुरजाखा माबाया साम'आ हमफायो
नोङो रस जाखाबाय साम'आ थाबायलायबाय साम'आ थाबायलायबाय ने Nala harus sasaran nasta be. Lagi ya. Otomas. Boleh masih kuat ikan apa? Balik kuat. Saya bekar nabu umama buat sing siang ke. Pas kilo sama. Pas kilo? Iku thumbnail lala. Thumbnail hono. Nah guys, dari Khulumbai. Wow, si gudul kana ya. Mbak, itu ke banting lap lah, Bas, maba. Sini ngapra naku yaudun jugdu. Raman mwjang. Nah guys, naya bisi pursa mun kana yo hama purna. Neng lele bay. Ini nani aku. Nih. Aduh, umi bang, ini sini kali aku. Bisa lebih tinggi ada kawina nasib Minggu balik guys, guys, minggu balik, pinter minggu apa yang? keluar deh, dapat nggak? Tang buat teman-teman. Akhirnya hab gundur juga. Terus ini gila. Gila. Ini siapa? Tuku riri kalau deh. Ini ada masih yang udah mau saya sudah. Sudah tapi kawinnya.
ना हमग्राफ्रा बा इनिफ्रायसो मोजां नुथारदों ने आंनाव गाजालबो मिथियालै ओइ घुरेल Ayo, ayo singgi nak kerja. सिंगि होनो इखो Mana namanya? Singgra sobat singgi. Singgi dong ah. Singgi kan? बिदि थाया Dan nak kepan pakai jeng besi pisa mungkin. फानिनोसै बेयाव जिरायनानै माइनाव Nak kepan mau bisa mungkin ya? इयाव 1000सो मोनगोन Ayo, buka kenal mana kan deh? Mutrana, iya saya mutrana gede. Mama bisa hasbai kita. Mana mana pun mana tu semua sama tu. खारजोबगोन दे बिदिनो थैया एक्सट्रा दोननांगौमोन Yo makan dulu kan? एवनो गावहरनो हागोन दे फिथिख्रियाथ' इयाव दोनबा गावथार जाजोबखागोन Dia lagi baru ketuki. Hah? Motor ini. Yeah. Ayo tuh. Biggest. Naina lah. ना थैजोबगोन बिदि गेलेबाय थाना थांनांला माने बेखौ दा रानना हरदो नङाबा थैजोबगोन सेवजोबगोन ओरैनो बेखौ दै नांला इयाव मिथिबाय बे दुखैखौ थिखांना लादो खेबसे आं फट' लानो नागिरदों